दिल्ली कैपिटल सिटी नो तब जो तो पारानी कुने कुने नक ब्रंग ब्रंगनी हा मोसमसा हा दुसा थुंलाइगे कताल भारत वर्ष सुना लाइफिना नाइगे आरो जों हार हर खां खांखे सिनि अ हा बायसि राजधानी सुनाजक नाइ खांखे आ राजधानी गो सिनि अधिकारबो क्राक बासानाय सिनि हा बायसि भारत सुनाजागौ सिनि हा बायसि दिल्ली सुनाजागौ अम हाइख्लाइगिसो कक सानानि सिनि फान फाइनाय अ फान रवानि बाङैनो मुदि जतन नब्रुं जन हा मोसमसार हदि निरक साराक नाइ जात निरक सानराक नाइ जात थनै ताबक मुदि जतन हानि बाहाय मतम रगै हानि हालक गोरों रगै भारत वर्षको चिनी हनै बाक्सा केबले केबे खाग्लाय आख्लायै अ हानि अधिकार न नालाय माना तै हनै ताबक मुदि नक नक हाथुम रयतङ आबनि प्रोग्राम नि बंखा मेरा मिट्टी मेरा देश आनि हा कलसानो आनि हा खागो हमानिको इंगा ताबक नंबो निनि ओ हानो देश ना थानिगो रहसिना इंखांके नंखातों खाजाके मुदिनि ओ मिशन दे बिजन नंबो हा मोसमसा रहरै मानखा कैपिटल सिटी गो जों रहना बांगा मुदिनि और सवने दिल्ली गो सपुनाय ताबक नों सिनि ओ निनि नक थाइबाय दिल्ली न सनाना दे मुसो ओंखाय नो हा मोसमसा जोंनो रहर माखा बस इको हेउ साकना इबनन ए नकरया जार तातुल ओके जे हा का हनर दि मेरा मिट्टी मेरा देश मेरा मिट्टी मेरा देश our land our rights our land our right खरं कत के हनिको our land our rights our land our right मोदी इंडिया जिंदाबाद मोदी इंडिया जिंदाबाद मोदी इंडिया जिंदाबाद भारत माता की जय भारत माता की जय जतन हामबाय नक ब्रं हा मोसमसा बा हा दुलसा नुखुं नि जों हा थुमलाय दंगो ताम निखांखे अ हाबाय सिनि कैपिटल राजधानी दिल्ली आरो सिनि अ हा जत नक ब्रं पारा-पारानि भारत वर्षनि जत कुने नि जत सफैनाय अ हाबाय कताल राजधानी सुनाजाकनाय अ हाबाय नेशनल इंटीग्रिटी यूनिटी ग्रेटर यूनिटी नि मारि क्राकलाय संसार जाकफिनाय जे हाओ जतनि अधिकार गोनां इक्वालिटी बिफोर ल भारत वर्षनि संविधाननो सिजा दङ इक्वालिटी बिफोर ल अ ल नि बकलो जों जत बाक्सा खलागि सिनि राइट्स न जों नाय मानानि सिनि राइट्स नि न जों ड्यूटी पालन खाय मानानि अबसिनि ड्यूटी एंड राइट्स कायनैनो अब कायनैनो बेलायखनो तमनै कायसानि कायसा कदालजाक आबनि बागैनो भारत गठन खायथानिबो सिनि कलम तै तंनाय तै भारतनि मानथानिबो सिनि हामारि तंनाय आबनि बागैनो नक ब्रं जों ताबो हाथुमलाय तंगो मुदिनि नाहारमों अ भारत जतन बाक्सा खलायनाय श्रेष्ठ भारत तिसानाय तै अन्तिम व्यक्ति जतनि बिख्रा खांग्रा क्लाइजाक तंनायनोबो जतबाय बाक्सा तबाय फैनाय आबनि बागैनो तिनिनि अ कैंपेन बेलायखे कताल बिजन कताल नाहारमंनि कैंपेन कतरमा अ बिजन ते मिशन मोदी जीनि इंडियानो इंटीग्रिटी ते ग्रेटर यूनिटी नि बागै जे सामग्रय दं माने आबनो जों जत खाथों खाजाखलायगै भारत वर्षनि जत नकब्रुं हा थुमनाय दं अ हा दिल्ली गो सवैनाय ते आनि बिसिंति कताल राजधानी स्नाम जाकनाय आबनि बागै बेलाय के हामबाय जतन हामबाय मारगो मोदी जीनि अम हाय कतरमा बिजन नाहारमं ताव सारा भारत वर्ष गो जतन खाथों खाजाखलायगै साकनि दायित्व ते अधिकार आबनो जों ताबक सीमा बागै आबनि बागै तिनि आं सानाय सिनि हा सिनि अधिकार our land our rights our land our rights मेरा मिट्टी मेरा देश मेरा मिट्टी मेरा देश भारत माता की जय भारत माता की जय मोदी इंडिया जिंदाबाद मोदी इंडिया जिंदाबाद जतन हामबाय चला